हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। सेथियाव दङ गावरेमा अफिसियेल ब्लग चेनेलनिफ्राय सिस्टारनि बिलोगो शर्ट फिल्मनि भिडिअखौ बिथांमोनहा गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैयो। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। बोरै जाबावनांगौ दे आयै, लोंनायल' थांनायसै मानसियानो। लोंनायसो नुदों नोङो। सासे बिमा जानानै फिसानि गांनाय उखैनायखौ जेबो मोनथिया नोङो। गांनाय उखैनाय मोनथियाबा सोरथो नायै बेदरै सामफ्रामबो जाहोबोगासिनो दं नोंलाय? ना बेदरनि खोथा बुङाखै आं, मिथिबाय। नोंहामजोनि खोथासो रायलायदों। बोरो नोंहामजोआ? आंखौ जेबो थाल लायाना नोङो। नैथियाव दङ बिरफुं महिलारि चेनेलनिफ्राय बिथांमोनहा सा खोला सानजा सोनाब शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैयो। बे चेनेलावनो बिथांमोनहा मोननै फुल फिल्मनि भिडिअ हगारना होखांखाबाय। नोंथांमोनहा बयबो मिथिखायो, मिस्टार दुगा बर' आरो मावजिनि आदब 2। बिथांमोननि मोननै फिल्माबो जोबोद बाख्नायजाथाव। आं आसा खालामो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बेबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान शर्ट भिडिअनि आपडेट लानानै फैगोन।